बासाननि थाखाय चिरां जिल्ला एबसुनि बानजायनायाव खुंजानाय 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाया दिनै थुंगेबाय। दिनैनि जोबथा बादायलायनायखौ गेलेनो हादों बिजनी दखरा एबसु आरो निसिमा दखरा एबसु हानजाया आरो जोबथा गेलेनायखौ बेखेवना होयो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। लोगोसे बाहागो लाबावो रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी, बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर गोग्गोम ब्रह्म कछारी, बिजनी जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि पनिन बर' आरो ओनसोलनि गोबां जोलुर नायनो मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा। बे समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव गेलेनायनि सोमोन्दै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मा बुंखो आबुङै खोनासंदो। जोंनि थांखिया जाबाय जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बिथांमोननि जिउखौ राइट ट्रेकआव लांनानै बिथांमोननो केरियार दानानै होनाय। सोलोंथाइ लानाया बयनिबो फान्डामेन्टेल राइट्स आरो साफ्रोमबो फरायसा फरायसुलियानो गोसो होनानै गोग्गो सोलोंथाइ लानांगौ, जिउआव गावखौ जाफुंसार बेक्ति हिसाबै दानांगौ। बेजों लोगोसे जोङो गावनि जिउखौ दाफुंनो थाखाय साक्सेस जानो थाखाय गोबां माखासे लामाफोर दङ। गेलेनायनि गेजेरजोंबो दिनै नेशनेल इन्टारनेशनेल स्टेट लेभेलाव मोजां स्कप लानो हानाय, मोजां केरियार दानो हानाय गोबां दिनै स्कपफोर दङ। आरो बेखायनो फुटबलनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थाखोमानानै थानाय फंबाय बिनानावमोन जायफोरा टेलेन्ट दङ, जायफोरा स्किल दङ, जायफोरा एनार्जि दङ आरो जोंनि एनार्जिखौ बे समाव राइट ट्रेकआव बाहायोबा जोङो जिउखौ साक्सेस खालामनो हायो। नाथाय रं ट्रेकआव थाङोब्ला जेरैबायदि जौ जुवा ड्राग्स आरो बेयाव माने मबाइल ससियेल मिडिया बा बायदिसिना गेमफोर जिफोर फैदों बेफोरनि गेजेरजों जोंनि फंबायफोरनि बा फरायसाफोरनि फरायसुलिफोरनि जिउआ स्पइल जानो माने हमगासिनो दङ। दा बेखायनो बेखौ जोङो समाजारि बिथिंनिफ्राय नोजोर बोनानै जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोननि जिउखौ दानायनि मोनसे थांखि आरो बिथांमोननि मोनफ्रोमबो स्टेपआव राइट ट्रेकआव लांनायानो जोंनि गुबै उद्देश्य। जाहाथे कुनु बिन्दोआव बिथांमोना थाबथानाङा आरो बिथांमोना जिउ दानायाव जाहाथे आसखान्दा बा लामा आन्दायनाङा आरो बे हाबाफारियासो सुबुं बा धोन दानायनि मानसिखौ मोजां लामायाव लांनानै जाफुंसार होनायनि प्रेक्टिकेल खामानि आरो बे प्रेक्टिकेल खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावगासिनो दङ। दा बेखायनो आङो चिरां जिल्ला एबसुखौ धन्यबाद होदों आरो बिनि उनाव जोंहा सेन्ट्रेल लेभेलाव जागोन। अल अभार आसामाव मोनब्रै जनाव जिल्लाफोरा बेयाव कम्पिटिसन खालामगोन। जेरै आनसलिकआ जिल्लायाव इन्टार आनसलिक गेलेबाय, बियो सेन्ट्रेल लेभेलाव गेलेगोन मोनब्रै जनाव फाइनाल जागोन। आरो बिनि गेजेरनिफ्राय बड'फा फुटबल क्लाब, बड'फा एफसि, जेरैबायदि बड'लेण्ड एफसि, सोरबा राजस्थान एफसि गोबां बेबायदि सिनियर टिम बानायदों। जोङो जुनियरनि थाखाय बा आन्डार 30नि थाखाय बड'फा एफसि मोनसे क्लाब बानायनानै आसाम स्टेटआव आसाम फुटबल एस'सिएशननि आन्डाराव जोङो गेलेगोन। आरो बेयाव जुदि चेम्पियन जायोब्ला चेम्पियन जाहोनो थाखाय जों जिखिनि ट्रेनिं होनांगौ माने जिखिनि जोङो गाइडेन्स होनांगौ बेखौ खालामगोन। आरो नेसनेल लेभेलाव गेलेहैनो हानाय केपासिटि जोङो लांनो हायो नामा, खारन बर'फोरा इनबर्न क्वालिटि दंखायो आरो फुटबला बर'फोरनि थाखाय जेरैबायदि जों गासैबो खामानिखौ फिजिकेल जोंनि स्ट्रेंथ बा जोंनि केपासिटिजों जों गोरलैयैनो मावनो हायो। फुटबलाबो जोंनि माने इनबर्न मोनसे बा ट्रेडिसनेलि जों जुदि नायोबा फुटबला जोंनि गुबै गेलेग्रा हिसाबै जोनोमनिफ्रायनो मोनबोनाय। आरो बेखायनो जों सानो जे जोङो नेसनेल लेभेलाव जोंनि टिमखौ दैथायहरनो हागोन। आरो बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव फुटबल एकाडेमि गायसननानै बोरै बिथांमोनखौ पार्मानेन्ट सोलोंथाइबो लागोन, गेलेगोनबो आरो पार्मानेन्टलि बिथांमोननि जिउखौ साफा हलिचरन दुर्गा बर' बा नोङो ब्राजिलियान फुटबलारफोरबायदि जों बोरै एस्टाब्लिस खालामनो हायो, बे जोंनि गुबै थांखि। दिनै बिटिआरआव दुरान्ड काप जादों, सन्तोष ट्रफि जादों, बिनि सिगाङाव ISPL 6 सिडुल जादों। बेबो मोनसे जोंनि एनकारेजमेन्टनि मोनसे दिनै परिबेस आरो बेफोर थासारिया जोंनि फंबाय बिनानावमोनखौ जथेस्थ' गोसोआव सक्ति होदों। आरो बे सक्तिजों उन्दै समनिफ्रायनो जोङो केरियार दायोब्लासो जों पार्मानेन्टलि फिउचाराव जाफुंसार होनो हागोन। आरो बेखायनो जोंनि प्लेनिंआ जाबाय जागायजेननायनिफ्रायनो फाउन्डेसनखौ थिक खालामनांगौ।